दिनैनि जि अडिशन बे अडिशनाव जोंनि एनुवेल कनफारेन्स 1 तारिख बेवहाय सान्तिपुराव लानाय जादों। दा बेवहाय 1, 2, 3 बेंटल, बिजिनी आरो काजलगाव बे मोनथामाव डेन्सआव सोरबा खन्नायाव बेबायदिनो 1, 2, 3 खौ सेलेक्सन खालामनानै जाहाथे जोङो बैयाव खमसिनाव देरहानाय मानसिखौ हजों फाइनालाव सेलेक्सन खालामबावनाय जागोन। दा बे फाइनालाव जोंहा सानसेनि प्रग्रामाव हाखु दाखु जायो हिसाबै जोङो बेखौ 1, 2, 3 खौ हजों नायबिजिरबावगोन। बिनिफ्राय जायनो हजों देरहासार जायो 1, 2, 3 बेखौ जोङो एवार्डखौ होनाय जागोन। बे बेलायाव जोङो अडिशनखौ लाबाय थानाय जादों आरो दिनैनि प्रग्रामा बेखिनि। बेवहाय सार्टिफिकेटजों लोगोसे एसे माने फैसा होफानाय जागोन। ओमफ्राय बिसोरो जाबाय इयुननि थाखाय फिउचारनि थाखाय जोबोद खामानियाव हैगोन होननानै आं मिजिंथिदों। माने जोंनि बर' जाथियाव बर'नि बिथोराव जोङो बेबायदि खुंबोआखैमोन। सिने आर्टिस्ट एस'सिएसन दि दायै दासिमावदि एसे मोजाङाव मोजां जोङो लाबोनो हादों बिनि थाखाय जोबोद मोजां होननानै आं सानदों। मानोना गोदोनिफ्रायनो जोङो सोरबा एलबाम सोरबा बिदि सिनेमा मोनफा मोननै बहनबोबाय थादोंमोन। नाथाय जोंखौ लामा दिन्थिग्रा गैयैयाव जों गोजौ लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव खुनु थांनो हायाखै। जेनेबा आंनो गायै आङो 27थासो फिल्म गाबोबाय, हिन्दीबो गाबाय, हिन्दी मोनसे, ओमफ्राय बियो जाबाय टेलि प्रग्राम होनो हिन्दीया सिरियाल बियो। ओमफ्राय बिदिनो गायै जेनेबा उनाव एसे आगयावनो आलायारना फैदोंमोन राष्ट्रीय पुरस्कार लालायनाय। बिनि उनाव मोननैसो खोमसिन लामा माबा माबि फैदोंमोन। बेनिफ्राय गेजेराव खुनु माने बिदि फिल्म बहनग्रा गैया, थाज'जोबनांदोंमोन। माने जोंखौ दैदेनग्राबो गैया, दिन्थिग्राबो गैया, माने लामा देखायग्रा गैयैयाव जोङो एखेबारे मेगन नुयै बायदि जानानै थानांदोंमोन। खिन्थु दा जोंनि एसे मिथिनो मोनबाय, नुबायबो जों बोरै जानांगौ थांनानै थानांगौबा, जाथिखौ सिनायथि होनांगौबा। बे बेलायाव जोङो नैबे प्रग्रामफोरखौ लानानै जों बिसिबां हायो दावगालांनो जों नाजादों, गोजौआव जोङो दैथायहरनो नाजादों। जों थैनानै थागोन, इयुन जोलै जोंनि गथ' गथाय फिउचार बे थालांबाय थागोन, देरसिनाव देरसिन साबसिनाव साबसिन जाबोगोन। हिन्दी फिल्मा जेरै हलिउडआव जेरै माबायो बेबायदि जोङो जाहाथे दैथायहरनो हायो। दानि दिनाव बादायलायनाय जुग, रावबो हमथानोबो हाया। सोरबा गोसो गोनां मानसिया बेफोरबायदियाव बाहागो लानानै गावखौ देरहासार जानायसिम गावो एसे सिन्था खालामदोंबा जाहाथे जों बय सहजगिता होनो हायो, दैथायहरनो हायो गोजौसिम। बेखौनो आङो मिजिं थिनानै नैबेयाव दानि खुंनायखौ जोबोद मोजां मोनदों। आंबो एसे आर्टिस्ट हिसाबै आं बेखौ सानबाय थायोमोन। दा जोङो एस'सिएसन दालायनानै बेखिनिखौ जोङो सानलायनानै मावनो हानायनि थाखाय बे जोरनानै थाथों होननानै आं सानो। बेखौनो देरगानाय होननानैबो आं सानो आरो बेखिनि। बे नंगौ सैथो। बिनिखायनो आं हाजारहक मोनसे फिल्म प्रडाक्सन दंमोन। माने बिनिखायनो जोंनिया इयुन जोलै जाय बिदि सिनेमा माबे मोसानाय बा बिदिनो खननाय बेफोरबायदि लानांगौब्ला निस्सय जेनेबा सिनेमानि खेथ्रआव बुंबाय आङो, जाय मेन एक्टर मेन एक्ट्रिस बेफोरखौ जाय प्रडिउसार जाय माने दिहुनग्रा बियो गार्जेन कनसार्न खालामनांगौ। गार्जेन कनसार्न नङाब्ला एसे उसुबिदाया बेनो, बे गायै गेजेराव माने बिमाया हयथ' बिफाया मिथिया, ओमफ्राय बेवहाय माने मा मावदों अबाव थांदों बिदि सोंलायनाय फैयो। ओमफ्राय एसे उसुबिदा गोग्लैयो। ओमफ्राय गथ'आ अबाव थांदों अबाव मादों मिथियाबा बे उसुबिदा एसे गोग्लैयो, फिल खालामो। बिनिखायनो जाय प्रडिउसार बिसोरो न'सिम थांनानै गार्जेनफोरनाव बिनि बिमा बिफानाव बिदा फंबायनाव एखेबारे सोंहैनांगौ, कनसार्न खालामनांगौ, बिनिफ्रायसो लानानै फैनांगौ। नङाबा बेबो जोंनि जि थांखि जि उद्देश्य बे लामाजों बेफोरबायदि कनसार्न गैलायाबा बेबो माने थाबथालायगोन होननानै आं सानो आरो। बिनिखायनो बयखौबो आङो दा साजेसन होयो, सोरबा जुदि सिनेमा बहनबा सोरबा माबा प्रग्राम लायोबा गार्जेन कनसार्न जानांगौ आरोखि। बिमा बिफानाव थांनानै सोंहैनांगौ, खुला खुलियै बुंनांगौ, लानानै फैनांगौ। नङाबा बिसोरो अबाव थांदों अबाव मादों बिमा बिफायाबो उसुबिदायाव सानबाय थायो, मा जायो मा बेरो दानि जुग। ओमफ्राय ओरैजायबो ओमफ्राय बेबायदिखौ गार्जेन कनसार्न गैयाबा सोरजों गादों सोरजों मादों माबायदि मानसिजों अबाव थांदों बेखौ सन्देहआव एसे गावजों गाव थालायनाय जायो। बेयाव गाज्रि मोनलायनाय फैनानै
माने साक्सेस जानो हाया जायो आरोखि गेजेराव ब्रेक गोग्लैनाय जायो बिनिखायनो आङो बेखौनो बुङो बयखौबो दा आङो जिखुनु एडभाइजार हिसाबै आं बेखौनो दा मिथिङाव बयखौबो बुंबोयो सोरबा फिल्म बहनबा सोरबा बिदि मोसानाय प्रग्रामफोर लायोबा गार्जेन कनसाल्ट खालामनांगौ जाहाथे मोजां जायो होननानै आं बेखौनो साजेस्ट होबाय थायो बिनिखायनो बुंदा जों गोदो खुनु माने सिनेमा बहन माबा बहन बेनिफ्राय सोरबा सोरबाया DIC निफ्राय 1 लाख लन लाबाय ओमफ्राय बेजोंनो बिसोरो एलबामफोर बहनबाय एलबाम बहननायाव ओरैबायदिखौ जोङो उसुबिदा मोन्दोंमोन माखासेखौ माने जिया दं जोंनो प्रडाक्ट खालामो खिन्थु जि थोआ जोम थोआयै फाथं फुथङै मोसालाबायनाय न'खराव फेमिलि नायजाया जयै नायजाया बेफोराव गाज्रि मोनलायनाय फैनानै माने बर'नि सिनेमालायनो बर'नि मोसानायलायनो नायनो गोसो गैयै माखासे रायजो राजाफ्रा जादोंमोन दा बे बेलायाव बिनिखायनो बिदि नङा होननानै आङो बे आजिलै माने जायाबाबो 25-26 बोसोर आङो सिनेमा गानानै माखासे अबिगथा फैनायाव आङो बेखिनिखौनो साजेसन होबाय थायो दि बिदि नङा जेनेबा दा गार्जेन कनसाल्ट खालामनांगौ होनबासो मोजां जायो जाय प्रडिउसार बेयो साक्सेस जागोन बादा थानाय नङा बेबायदि सानो आरो होनबाना इयुन जोलैफ्रा गोजौ लेभेलसिम बिमा बिफायाबो सहजुगिता होगोन थांनायाव गोजौ लेभेलाव थांनायाव कमिटियाबो माने सहाय होनांगोन आरो बयबो मोजां मोनगोन रायजो राजाया बयबो बेखौ माने मोजां जाथों होननानै बोर होगोन होननानै आं सानो आरो साक्सेस जागोन बे बेलायाव दा जेनेबा जायगायाव थांनानै RC दाहैनाय जाबाय RC जेखौ दादों लकेल मस्ट मानसिखौ लानानै मोजां मानसिखौ लानानै दानाय जायो बिथांमोना जेखौ साजेसन होदों जायखौ लानानै साबसिन जायो खुंनो हायो बिनि थाखाय दा बिथांमोननो माखासे दायित्वखौ होदों बेजों जोंनि कमिटिजों मिला मिसायै जायखौ लेंहरथावथाव जाय दायित्व गोनां बिबान गोनां बैबायदि मानसिफोरखौ लेंहरनानै जोङो बै माबाखौ एनुवेल कनफारेन्सखौ खुंफुंगोनखौ जोङो थांखि लानाय जादों माबायदि जगदान खालामनो लुबैयो माखासे रायजो राजा जोङो दा बेखौनो बयखौबो रिकुवेस्ट खालामो रायजो राजाया मिथियाखै नुवाखै जेनेबा माबायदि जामारगोन सन्देह बहुद दङ दा बिनि बेलायाव जोंबो जेसेबां हागौ जोङो बिहेभ बेबहार बेफोरखौ देखायनानै जोंनि आर्टिस्टफ्रानो देखायग्रोनांगोन मोजां बेबहार मोजां बिहेभ मोजां सनमान होनानै बै जायगायाव होनबाना बयबो लोब लोब फैगोन आरो बयबो सहाय होगोन बे बेलायावनो फार्स्ट फैयै फैयै साबसिन जाबोनाय गेजेराव दा साबसिन जागोन होननानै बे सान्तिपुर जायगायाव लानायाव आं बेखौ मिजिंथियो आरो बयबो सहाय होगोन बयबो दासिमावबो सहाय होगासिनो दं आरो हयथ' जोंनि बे एनुवेल कनफारेन्सनि उनाव नेक्स्ट आरो माब्लाबा खुङोबा आरो साबसिन हामसिन जाबोगोन होननानै आं मिजिंथियो